तो इन्टारेस्टिं मोनगोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना तो दिनैनि भिडिअ धामाका जागोन तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बांद्राय पेक पेक बुखुबि थाला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै बिदिब्ला बे बाजैनि भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरोना बिदिब्ला नायदो जाय जायनि फिसायफोराहाय रागा खरा बिजिनि खोथा लाया बिजिनि खोथा खोनासङा बेफोरो साफ्रोमबो मानसिया नंजोबा आरोखि ना खायसे खायसे हौवाफोरा बिराद रागा खरा जायो नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिप्सखौ नुबाय नाथाय बे भिडिअनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला बे कमेन्टखौ नायदो बे बुंदो मा सानफ्रोमबो बोरलाना होनांगौनो बे कमेन्टखौबो नायदो बे बुंदो मा बैथालि खालाय जाहोग्रानो बेखौबो नायदो बे बुंदो मा आंखौथ' नोंनि महरानो कन्ट्रल खालामोलै बाजैनो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नै धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंदो खावलायावनो अख्लाबथारगौ आं नोंखौ मोनोब्ला अननानैनो बे फाग्ला बिदिजों जायो थुरिबारिनि नेवलाय हाबलाय ओंखारलाय आंनि हौवाया नागिरो सानफ्रोमबो हिनजाव गदाय अबेनि हिनजाव गदाय नागिरग्रा बियो सालाया लोरि होना दोनजोबगोन आङो प्यारी समझ गई खोनाबाय दा लोरि होना दोनजागोनबो बे फान्थावा बाजैजों सालाया लोरि होना दोनजोबगोन आङो मानोथो बेफोरबायदि लोरि होनो ओंखारदोलै बाजैयालाय गुलदुं गालदां खालामनो मोननाय नङा माथो लोरि होबा ओमफ्राय नोंसोर आंखौ मानो अमा अमा होनबाय थायो अमा बायदि नुबालाय अमा होनना बुंखागोन ना अमा बायदि नुनायखौ मा लकेल दाउ होनना बुंनांगौ नामा हा कमेन्टआव मानो अमा अमा होनबाय थायो जाय जाय अमा होनग्राफोरखौल' थिखिनियाव नोरै हमनानै थाव होगोन आं थिखिनि हमना दिखांना हामारगोनबोथ' गिदिर गिदिर ना मोदोमा माबा मैया मोनसे पिक्स हगारबाय आं बेखौनो जा बखिजाबाय आं मा गाज्रि पिक्स हगारखो आं जेनेबा मोनसे फट'ल'सो आपल'ड होदों बेबो नाइटि गाननाय आखाइ गोलाव गस्लासो गानदोंमोन आं बेयावनो एथ' गाज्रि बुंजाबाय आरो दा मा हिंसादों नोंसिनाव गैजायैखाय हिंसा नांदोलै बाजै नोंनि बे गिदिर गिदिरखौ नुना लबियाफोर मालायनिखौ हिंसाग्रा गावनाव गैयाबो गैया मालायनिखौबो हिंसाग्रा नोंसोरो बक्सिरा आरो बे सासे फालथुफ्रा सालाफ्रा आंखौ मुलि फुनदो माबा फुनदो होनदो आं मुलि नांलाय आं खनसे भिडिअ बानायनानै दोनखादो सं बे फाग्ला बिदिजों जायो मुलि फुनलायनाङालै बाजैनिया ना बाजै आगोलावनो भिडिअ बानायना बुंनो हाखादों मुलि फुनलाया होननानै ओरैनो गिदिर गिदिरखा बाजैनिया मुलि नांलाया नोंसोर नुवाखै नामा चेक खालामहैदां रिल्स भिडिअआव मा होनदों आंनो नाङा आंनो मुलिनि गोनांथि गैया इसोर दाना हरनायानो बरिया पारफेक्ट ये बड़ी अच्छी बात कही है बाजैखौ इसोरा अननानैनो एसे गिदिर गिदिर दाना हरखादो आरोलाय मानो मुलि लागायबावनोलाय बाजैयालाय लागायाखैथ' ओरैनो गिदिरखा इसोरा दाना हरनायानो मिथिबाय आंखौ बांद्राय दानबाय दाथा बदनाम खालामजोब्बाय सासे मानसिया मुलि फुनदो मा फुनदो होननानै सासे फुनबानो बयबो फुनजोबो गासैबो फुनजोबो नामा गासैबो फोनबानो बे मुलिखौ बाजैया फोनगोन नामा बाजैया फोनाखैथ' बाजैनिया ओरैनो गिदिरखा आरोना गाज्रि फारसे गाज्रि गुरजानाय मुगै सुगै लेथ्रा फेथ्रानो दंखायो नालाय गावबागाव लानानै दुगिजाब्रा गोनां गैया मुलिनि इसोर हरनायानो थिगखा एखेबारे नाङा आंनो बाजैनो इसोरा अननानैनो एसे गिदिर गिदिर दाना हरखादो आरोलाय मानो मुलि लागायबायनोलाय लागायाखै दुर्गा फुजानि आलु बस्था अफार होबाय थादों आरोना नांगौबा नोंथांमोना खबर हरबानो जाबाय बे आलु बस्थाखौ नांगौबाथाय मोजाङानो दे सिख्लाफोराबो गानजायो आरोना नुवाखै दा बायना लांबायनो दुर्गा फुजानि अफार होदो नालाय गाननांगौ मनाबो दंलायो
दे जाय जायनो नांगौ बे आलु बस्थाखौहाय थाक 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 कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना न'आलागै हैनो थांगोन आं बे आलु बस्थाखौहाय बाय बाय टाटा गुड बाय गया तो जिखियानो जाया मानोथो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो किन्तु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय गासिबो अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरोना तो अखाबो होबाय दोङो अखा होबाबो आं भिडिअ खालामगासिनो आरोना नै अखा होगासिनो नै अखा खोरिदो दासो नै बिराद अखा हाबायलै नै बा नै जा अखा हादों गैलालै आंना स्टुडिअ'आ नै सिजुंबाय अखा हानानै अखा हाबा जानला मानला बानायनो हाया नालाय आंनिया रस भिडिअ'आ नै जाबायदि अखा हादों नै अखा हागासिनो आरोना नै उपाय गैया मा खालामनो अखा हाबाबो बानायखानो नांगोन ना नोंथांमोननि थाखायनो सानसे भिडिअ होआबानो नोंथांमोनखौ बोरैबा मोनबाय थायो नै अखा हागासिनो नै अखा हादो नै जोंनिथिं फोथारफोरा नैफोरबायदि आरोना नै अखा हादोलै दामाम नै उपाय गैया अखा हाबाबो भिडिअथ' होखानो नांगोन ना अखा हाबाबो नङा होमबा नैलै लोगोफोर अखा होदो अखा साथा लाबामोनबाथ' आङो सिजानांबायमोन अखा लोगोफोर नै अखा हागासिनो नै अखा हादो साथा लाबामोनबा आं दिनै सिजाबायमोन बिथिं मबाइलाबो वाटारप्रुफ नङा दाम खमिसो मबाइलाबो थांबायमोन मानसियाबो लोमजानाया मोजां जायाखै आरो लोमजानाया बांद्राय जाबायमोन बेनिखायनो मिन्थिखादो अखा हागोन होननानै साथा लाना फैबाय होननानै तो लोगोफोर बेनोमोन भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबा गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बे भिडिअखौ जास्ट फानि खालामबाय आरोना तो बाय बाय